खुलुमबाय बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरिजों लोगोसे सुजुगिरि बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव सासे बयजोंबो सिनायजानाय आलासि महरै हांख्रायना लाबोनाय जादों। बिथांखौ बिटिआरनि अनगायैबो आसामनि खना खनला बर' ओनसोलाव सिनायफ्रामो, नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेनोदि बिथाङा कमप्लिटलि मेगन नुवा। बिथाङा गावनि नखरखौ सालायलांनो थाखाय गावनि गारांजों समायना देंखोजों मेथाइ रोजाबै रोजाबै दाब दाब ओनसोलाव बेरायहैयो। बिथाङानो जाहैबाय कातिराम नार्जारी। बिथाङा बाक्सा जिल्लानि आरो बिथांनि गामिया जाहैबाय बाक्सा जिल्ला बगाजुलिनि कातिराम नार्जारी। बिथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायबाय। खुलुमबाय। बे समाव जों बिथांजों दान्दिसे सावरायग्रोनो नाजागोन। बे समाव नोंथांनिफ्राय बेखौनो जों गिबियाव मिथिनो नाजाग्रोनि, गोलाव समनिफ्रायनो बेबायदि मेथाइ रोजाबगासिनो, बेजों लोगोसे नोंथांनि जिउ जारिमिनखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायब्ला गोजोननाय थागोन। आंना आवगोलनिफ्राय एसे बिमा थैनायनिफ्रायसो मेथाइ खननाय जादों नालाय, आरो बिनि उनाव बिमा थैनायनिफ्रायसो बिफा थैनायनिफ्रायसो मेथाइ खननाय जादों। बिनि उनावसो एसे दिनै एसे गाबोन एसे देरनानै बिदिनो गोजानाव बेरायनो हादों आरो। ओमफ्राय नोंथाङा बेबायदि माबे जायगायाव थाङो? जोंनि बिटिसिनि अनगायै बाहेरायाव थाङो ना थाङा बेफोरबायदि? आंथ' थाङो जुनाय, ओरै धेकियाजुलि थांलाबायो, आरो कार्बि आलङावबो थांलाबायो, आरो थेवब्लाबो आङो बिदि नागालेण्डआवबो थांलाबायो, आरो खिन्थु माबा लारुमबायफोरथिं थांफेराखै आरो दाबो। ओमफ्राय नोंथाङा जे बेफोरबायदि दावबायनायावहा मायबाफोर जेनेबा जाथाय जायो नामा? जे नोंथांनि फैसाफोर बिदि मबाइल माबा माबि गोमानाय जायो नामा नोंथांनि? आंनि मबाइला गोमायो। धेकियाजुलि स्टेसनाव उन्दुबाथाय मोनदा बङालि जाथिफ्रा खावो आरो। ओमफ्राय बिनि उनावहा फैसाबो लाङो, मबाइलबो लाङो बेयाव। नोंथाङा बेबायदि मेगन नुवा, दा मेगन नुयियावहा नोंथाङा थाबायनायावहा सोर मदद खालामो थांनाय फैनाय बेफोरबायदियाव? दा अट' बेटारिफोर लानांगौ जायो, बिदिनो सोरखौबा लेंहर होनानै लानांगौ गोनां जायो आरो। बिथाङा गोबां दुखु खस्थ'जों दावबायनानै गावनि मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबनानै बिथाङा रां थाइसे थाइनै आरजिनायजों न'खर सामलायो। दा नोंथांनि न'खरावहा ओरैनो बेबायदि साबेसे दङ? बिदाफ्रा साथाम दंमोन, साथामाव आंजों साब्रै आरो। साथामनि गेजेराव सानै जुदा जाबाय, सासे दं आरो। दा बिदाफ्रा माने नाया। दा बे हिसाबै नोंथाङा दिनैसिम मेथाइ खननाया, बेबायदि मेथाइ खनबोनाया बेसेबांसो बोसोर जाखो? आंनिया दासिमहालागै आवगोलनिफ्राय 30निफ्राय लानानै 35निफ्राय लानानै 34निफ्राय लानानै दिनैसिम 42 जाबोबाय आरो। 42 बोसोर, थामहिनबा 42 बोसोर बिथाङा मेथाइ खनबोनानै जाबोगासिनो दङ। दा बेखौ लानानै जों बिथांनि जारिमिनखौ सुंद'यैब्लाबो जों मिथिनो हाबाय। दा बे समाव बिथांनि मिलौदो गारांजों मेथाइ खनगोन, आरो बिथांखौ जोंनि बे स्टुडिय'नि जानानै रायजोफोरनिसिम मेथाइ खननो थाखाय जों दोंसे मेथाइ खननो थाखाय फिन माने खावलायफिननाय जाबाय। आं दा मेथाइखौ खननो सानदोंमोन आरो। निस्सय, दे खनजागोन। बर'आ माबोरै जालांखो, गावजों गाव नायनो हालायि, बेखौ लानानै खननो सानदोंमोन आरो। निस्सय। No
गावथार जाबाय बर' जोहोलावा आसाम पुलिसजों गावथार जाबाय सेरफांगुरि सिलेखाया बर' आइजोआ रान्दि जाबाय गथ' सासेयावनो रान्दि जाबाय गुबुना मिनिबाय जोंखो दिनै बर'आ दिनै बर' जोहोलावा मुंख्लं जाबाय नायगान पुलिसनि आखायाव दा अमा बायदि गावथार जाबाय आय' बर' जोहोलावा ओइ बर'फोर खौसे जादों खौसे जायाब्ला गुबुननि आइथिं सिङाव गादब जागोन ओइ बर'फोर खौसे जादों खौसे जायाब्ला गुबुननि आइथिं सिङाव गादब जागोन दिनै बर'आ आलाय सिलाय नों जानायखौ आं नायनो हाया आं जानायखौ नों नायनो हाया बे बुहुमा बे बुहुमा बे बुहुमा जोबोद समायना बिथाङा मेथाइ रोजाबबाय थांनाय बर'नि जाथाय जनक कुमार ब्रह्म जोंसार मोसाहारि बिथांमोननि इनकाउन्टार जानायखौ लानानै बिथाङा दोंसे मेथाइ सुजुबाय आरो सुजुनानै जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव फैनानै गिबि खनफैबाय दा जोबोद जोंनि स्टुडिअ'नि जानाय रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया फैफिनबाय दानिया फिन आरोबाव जों दसे सम सावरायफिननोसै भारत सोरखारा बे समाव जों मिथिनो नाजागोन जे भारत सोरखार आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा बेफोरबायदि जेनेबा अंग हानिनि थाखाय आसनि फोसावबोदोंमोन बेफोरबायदि आसनिखौ नोंथाङा मोननो हादोंना हायाखै गैया मोननो हायाखै दा मा फोरमायनो सानो जे बेफोरबायदि मोननो हायैनि जाहोना मा होननानै मा सानो दा नोंथाङा आं दा मोननो लुगैनाया बिदिनो मेथाइ खना जासे जिरायनानै जानो हानाय आङो मोननो लुगैयो आरो ओमफ्राय गोदोनि सरखार बिटिसि सरखाराबोथ' नायाखै आरो दा बे सरखारा नायाखैबो आरो नै दानि सरखाराबा मा खालामो आं बेखौनो लुगैयो आरो थांनाय माने गोबाव जोंनि दा बिटिसि एकर्ड जानाया दिनै 18 बोसोरनि बारलांबाय बै 18 बोसोराव जोंनि माखासे राजखान्थियारिफोरनियावहा नोंथाङा बेबायदि सहायखौ बिनो थाखाय थांदोंना थाङाखैमोन ओरैनो आं सिगां थांखांबाय हाग्रामानाव ओमफ्राय बियो हानाय नङासो होननानै बुंदों आरो बिथांनि अनगायै आरो सोरनिबाफोरावहा बेबायदि अनसुंथाइनि थाखाय थांदोंमोन सिगांनि माबायाव चन्दन ब्रह्मनावबो माने सोरनियाव थांदोंमोन नोंथाङा बेखौ एसे फोरमायबा चन्दन ब्रह्म खाम्फा आरो जोंनि बाक्सानि फारखिजुलिनि इमानुएल मोसाहारि मोनाव थांबाय बिसिनावबो गैया माने सासेबो माने मन्त्रि एमएलए इएमफोरा नोंथांनो माने बेबायदि अनसुंथाइ होबोआखै जेनेबा होबोआखै दा बे समाव बिथाङा फोरमायदों थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथाङा आरो जों नोंथांमोना मिथिगौ जे
भारत सोरखार आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखाराव गोबां बेबायदि अंगहानि दङ आरो गोबां अंगहानिफोरनि थाखाय बिथांमोना आसनि फोसावो नाथाय बिथां कातिराम नार्जारिनियाव दासिमबो सफैयाखै बेबायदि मोनसेबो बेबायदि आसनिखौ मोनफेराखै होनना बुंदों जा गोबां जों दुखु गोनां बाथ्रा होनना जों फोरमायनांगोन बिथाङा गोबां माने बुंनो जोंनि बे स्टुडिअ'आव बुंनो हायाब्लाबो जोंनि गेजेरजों जों फोरमायनो सानदों दा बिथाङा माखासे आसनिखौ मोननांगौ मानो होनब्ला बिथाङा आबुङै बिथाङा मेगन नुनो मोना दा बेखौ जों आरो फिन सावरायफिनगोन फैबाय थानाय समाव दा बे समाव जों फिन आरोबाव जों मेथाइआव फैफिनसै दा मेथाइ रोजाबनो थाखाय जों फिन आरोबाव नोंथांखौ खावलायनाय जाबाय जोबोद समायना नोंथांमोना खोनानो मोनबाय आथिखालनि थांनाय कर'ना भाइरासखौ लानानै बिथाङा जाबायदि दुखु खस्थ' खालामबोनांदों बेखौ लानानै बिथाङा मेथाइ सुजुबावदोंमोन दा बे मेथाइखौबो जोंनि बे स्टुडिअ'आवनो बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आवनो खनबाय फिन आरोबाव दोंसे मेथाइ खननो थाखाय जोंनिफ्राय खावलायफिनबाय मेथाइआवनो जों थाथ'नोसै दा दसे फिन आरोबाव सावरायफिनगोन जों उनावहा जा मेथाइ खननो थाखाय जों बिथांखौ जों खावलायफिननाय जाबाय Bye.
सुना होगौमोन ओंखाम खननायखौ बनसे खुगायाव बुंनो राव गैया बिथांनि मिलौदो देंखोनि गारांखौ माजों आं साबायखर बावगोन जियानो हक बिथाङा मेथाइ रोजाबबाय गोबां सुग्लाय होनो हादों जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ फैनानै जों दसे उनाव सावरायफिनगोन जों बे समाव जों दसे ब्रेक लानोसै मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738 बे समाव फिन आरोबाव जों बिथांजों कातिराम नार्जारी बिथांजों जों सावरायफिनगोन दानिया बे समाव जों सावरायफिननो सानदों आथिखालनि गोदान बिटिआर सोरखारनिसिम बोरैहाय अनसुंथाइखौ मोननो लुबैदों आरो आथिखालनि गोदान सोरखारनिसिम नोंथाङा माबोरैहाय माने खावलायनो लुबैदों नोंथांनि बे अनसुंथाइ मोननो थाखाय आंनि खावलायनायाव लुगैदों मा थांलाय फैलाय टट' बेटारि मोनबा मोजां जागोन आरो आं दस्राखौ लानानै बेसे गिदिंबाय थानो 100 200 150 300 गाहाम 400 गाहाम खारो आं बेखौनो लुगैदों आरो आं बेसे बिबायनानै जानो देनां बोराय खाल जाबा आं गान खननो हायाबा आथिं आखाइ रबबा थांनानै थानो आहा बिदि सानबेसे मेथाइ खननानै जानो आं बेखिनिखौनो लुगैदों आरो आथिखालनि दा बिटिआरआव गोदान माने सोरखार दाबाय बे सोरखार दानायनि सोरनियाव माने सोरनि मुंखौ लानानै नोंथाङा माने बेबायदि आरोबाव माने गाव अनसुंथाइ मोननो लुबैदों आङो प्रमद सारनावबो मोननो लुगैयो आरो बै उरखावगोरा इउजि ब्रह्मनावबो मोननो लुगैयो आरो बिश्वजित दैमारिमोनावबो लुगैदों आरो निश्चय बिथाङा बे समाव जोंनि स्टुडिअनि गेजेरजों बिथाङा खावलायदों आथिखालनि गोदान सोरखार प्रमद बर' बिथांखौ आरो लोगोसे मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोननिसिम लोगोसे आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांनिसिमबो बिथाङा खावलायदों जे बिथाङा गुबुनफोरबायदि जाबायदि अनसुंथाइ मोननो हादों बिथाङाबो जाहाथे हान्थिनायावहा गोरलै जायो बेखौ लानानै बिथाङा माखासे हान्थिनायनि थाखाय सुबिदाखौ बिथाङा लुबैदों निश्चय सोरखारा जोंनि बे स्टुडिअआवहा फैनानै बिथाङा गावनि दुखुखौ फोरमायनायखौ आथिखालनि बिटिआर सोरखारा खोनासंगोन दा जों बे समाव सावरायनायखौ दोनथ'नानै फिन आरोबाव जों मेथाइआव फैफिननोसै आदा बे समाव जों आरोबाव जोंनिफ्राय खावलायो जे नोंथांखौ माने मिलौदो देंखोजों मेथाइ खननो थाखाय
साननानै जानोबो खहाबलिया लोंनोबो खहाबलिया नोंखौ मोनाबोला हाग्रामा दालाङाव बारसोमनानै थैगोन सना थांना थानाय नङा बङाइगाव हाग्रामा दालाङाव नोंखौ मोनाबोला थांनानै थानाय नङा अनजालि नोंखौ आं गोसोखांसै मेगनाव मोदै गसै नोंखौ गोसोखांनानै बिबार बायदि जाखांफैसै आंनि बिखाया सिमाङाव नुसै आं बड' बिबार बायदि गावदां महरा बेरखांनाया बड' बिबार बायदि नुलायलांसै जाखांफैनायखा जाखांफैनायखा सिमां नुयो आं संसार जानो आं खानाखौ जाब्लाबो नोंखौ लानानै मालाय हनै बांगाल खानायानो नोंखौ लानानै रायजो जायो लायनानै हनै रायजो जायो फैदो आंजों नोंबो मुगैया मुजौआ आंजों सौग्राव फैदो नोंखौ मोनाबोला हाग्रामा दै जिङाव बारसोमनानै थैगोन सना नोंखौ मोनाबोला बे समाव बिथांनि मोनसे रमान्टिक मेथाइ रोजाबनायखौ जोङो खोनासंनो मोनबाय दा जोबोद समायना बिथाङा गावनि मेगना नुवाब्लाबो गोसोआ नुनायजों बिथाङा दोंसे मेथाइ सुजुनानै खनदों गोबां रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनिफ्राय दा बे समाव जों फिन आरोबाव जों मेथाइखौनो खोनासंनो नाजागोन और तुम मुस्कुराने की बात करती हो जिंदगी खपा खपा और तुम दिल लगाने की बात करती हो तड़पता है ये दिल
जगमहे हरा हरा और तुम चाँद खाने की बात करती हो जिंदगी कपा कपा और तुम दिल लगाने की बात करती हो आँखें बड़ी बड़ी और तुम मुस्कुराने की बात करती हो जमाने में भला किसी मोहब्बत लोग करती है वफा की नाम की अब तो शिकायत लोग करती है आगे है बुझी बुझी और तुम दिल लगाने की बात करती हो बे समाव फिन आरोबाव जों मेथाइखौनो जों बिथांनिफ्राय जों खोनासंनो नाजाबावगोन बे समाव दोंसे आरोबाव फिन आदाखौ जों मेथाइ खननो थाखाय खावलायफिननाय थाबाय नहीं बर्फ सिरी मने नहीं बर्फ सिरी मने नंगे गावजों गाव मानो दाबो सियार सोलायनायाव सोंखारिलायबाय थायो बर' हारिफोर खौसे जानो सिरि मोनदों नोंसोर नङाब्ला गुबुननि आथिं सिङाव नाख्रेब जाहां जाहां जाना दङ नोंसोर माने फैबा बैखौ सियार सिलायनाय नमायनि माने नोंसोरो गावजों गाव नायलाय हाया नोंसोर बर' जोहोलावफोर सिरि मोनो खौसे जानो सियार गंसे मिलायनायाव मानो दाङा बाजि जाखो हनै बर' जोहोलाव नै बर'फोर नोंसोर सियार सिलायनायाव मानो दावराव दावसि जायो सियार गंसे सिलायनायाव मानो दावराव जायो मानो गावजों गाव नोंसोर एबा बेखौ नायनो हाया नोंबो बेखौ सोंखारिलायना सिरि मोनदों बर' जोहोलाव सिरि मोनदों बर' जोहोलाव
बे समाव बिथाङा हारिजों सोमोन्दो थानाय दोंसे समायना मेथाइ रोजाबबाय। दा बे समाव जों बिथांजों गोबां बाथ्राबो सावरायबाय। जा नोंथांमोना बिथांनि जिउ जारिमिनजों लोगोसे समायना समायना मिलौहाबनायजों देंखो बोनायखौ नुनो मोनबाय आरो लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायोदि बिथांखौ गोबां गामि ओनसोलफोराव मेथाइ रोजाबनो लिंहरो आरो बेबायदिनो बिथांखौ लिंहरनानै हेफाजाब होनो थाखाय खावलायहरो। बे समाव जों फिन आरोबाव बिथांनिफ्राय जों मेथाइ दोंसे आरोबाव रोजाबनायखौ जों खोनासंनो नाजागोन। दा बे समाव जोंनिफ्राय जोंनि स्टुडिअ'आवहा फिन आरोबाव मेथाइ रोजाबनो थाखाय जों खावलायनाय थाबाय। फांसेयानो आंनि
फरायसालि जोबोद समायना बिथाङा गावनि जिउ जारिमिनखौ लानानै फिन आरोबाव मिलौहाबनाय देंखोजों बिखायाव हाबनाय देंखोजों रोजाबबाय। बे समावहा जोंनि बे हाबाफारिखौ जों फोजोबनो नाजाबाय। बे समाव जोबथा समावहा नों रायजो राजाखौ नों मा खावलायनो सानो आदाया? रायजो राजायाबो आंखौ मोजाङै मोजां आशीर्बाद होथों आरो जाहाथे जेरावखि थाङा माने हेल्प खालामनांगोन आरो मदद खालामनांगोन आरो आंनि फन नाम्बारखौ होगोन। जेरावखि थाङा माने प्रग्रामफोर जायोबा रायजो राजायाबो सोब जायगानाबो आइ आफा बिदा फंबायफ्राबो लेंहरनांगोन आरो आं बेखौनो खावलायदों। बे समाव बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'नि गेजेरजों बिथाङा फोरमायजों आरो खावलायजों रायजो राजाखौ बिथांखौ गोबां दाब दाब ओनसोलाव बेबायदि मेथाइ रोजाबनो थाखाय लिंहरो आरो थिग बेबायदिनो फैबाय थानाय समावबो बिथाङा हास्थायदों जे रायजो राजानिफ्राय अननाय मोनदों बेबायदि बिथांखौ लिंहरनानै जायखिजाया प्रग्रामावहा मेथाइ रोजाबहोनो थाखाय। मानो होनना बुङोब्ला बिथाङानो बिथांनि बे हाबाफारिनि बिथांनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय बेबायदि हाबाखौ खामानि मावो। जाहाथे जों गासैबो रायजो राजाफोरा बुजिनांगोन। रोजा रोजा साबायखर। बेबायदि गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो बिथां कातिराम नार्जारिया जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव फैनानै बेखिनि सम होबाय आरो गोबां गावनि मिलौदो गारांजों देंखो बोनानै दिनै जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'खौ एबा खौरां बिजोंखौ मोनसे समायना महर होनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे जों जोबनायाव फिन नोंथांखौ साबायखर बावना खुलुमनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।